72 नं गहपुर बियाबाव बर' भटारफोरनि जालाखार। भट होनानैबो नायसनजायाखै बर' भटारफोरा। बिजेपिनि हेंथायै रागा बियाबनि रायजोफोर। गहपुर बियाबाव गोदान बिजाथि हास्थायदों। उत्पल बरानि खामानियाव गोजोननाय गैया। बे आयदायाव जर'खा मोनसे फोरमायथि। हादोरसायाव सोलिगासिनो बिसायख'थिनि मैखोम फोसावदिं। भटार रायजोफोरनि गोसो जै खालामनो बायदि रोखोमनि फोसावदिं सालायनायबो नुनो मोन्दों बिजाथिफोरखौ। फारसेथिं सरासनस्रा रायजोफोरनि जालाखार। 72 नं गहपुर बियाबाव बर' भटारफोरनि जालाखार। भट होनानैबो नायसनजायाखै बर' भटारफोरा। बिजेपिनि हेंथायै रागा बियाबनि रायजोफोर। गहपुर बियाबाव गोदान बिजाथि हास्थायदों। थांनाय खुंथाय समाव एमएलए उत्पल बराया गहपुर हालामनि रायजोफोरखौ दुखु होदों। बियाबनि आलपारा गामि पन्चायतनि हाइजेंबारिनिफ्राय थुरिबारि दैमालु थांग्रा लामा दालांखौ उत्पल बरा बिथाङा नुनानैबो नुयै बायदि जाना थानाया रायजो राजाफोरखौ जालाखाराव खोख्लैदों। बे दालांजोंथ' बोसोरसेयानो थाबाय जाखाया। ओमफ्राय नैबे दैजोंबो बिराद मानसि हान्थियो, ओरैहाय जि ओरै सानजानिफ्राय फैयो, ओमफ्राय ओरै खोलानिफ्राय फैयो, बिराद खस्थ' बारनांगौ जायो आरो मथर माबाजों बाइकफोरजों। ओमफ्राय आरो जोंबो साइकेलजों हान्थिग्राफ्रा बिराद खस्थ'। दालां दं नाथाय हान्थिनो हाया दालां साजों। लामा सामा सोरलां बोरलां दैसाजों हान्थिनांदों। मख'जाथावनादि बिटिसिनि बायजोआव थानाय गहपुर हालामनि बर' भटार्सफोरा आसाम बिधानसभा बिसायख'थियाव भट होसेयावबो दिनैसिमबो जौगाथायनि मोखां नुवाखै। ओनसोलनि सरासनस्रा रायजोफोरजों लोगोसे उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरा गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों। दालाङानो नायजाला हनै, दै बारनो हायाबादि थादोलाय गथ'फ्रा स्कुलाव थांनाया। बे सनापुर स्कुलाव इसिबां थाङो, दनपुरनि फैयो, ओरै माबानिफ्रायनो फैजोबो गासिबो। देग्लाय सरकार सोलायनायखौ लुबैदों। बिजेपि बिजाथि उत्पल बरानो भट होआ। उत्पल बरानि खामानियाव गोजोननाय गैया। सरखारखौनो बेखौ उत्पलखौ मोजां मोनथाराखै आङो। बे बेसे गोबाव जाखो देरहानाया? जोंनि बे माबा इथा जाबनाय लामाखौनो दोंसेबो होनो हायाबा, अन्थाइ बालाबो गारनो हायाबा, जोंलाय मानो नांगौ बेखौलाय? फारसेथिं बियाबाव बिजेपि बिजाथि उत्पल बरानि मैखोम बिसायख'थि फोसावदिं सालायनाय। पन्चायत पन्चायत फोसावदिं सालायना भट बिबायदों बिजाथि उत्पल बराया। 13খন পঞ্চায়ত কমপ্লিট কৰিছোঁ। আমি প্ৰায় 37,000 ভোটত লিড লৈছোঁ এই 13খন পঞ্চায়তত আৰু ৰাইজৰ পাৰ ভঙা উৎসাহ। Bureau report, Assam live 24।